लोगोफोर, जोंनि चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामना हो। अन्नानै आंनि बे हाथाय थाइनैनि समाय लानानै नोंसोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो आंनि लोगोजोंबो। अन्नानै जों सानैनि हाथाया दाखालि साइकेलजों गोलैनानै आबौनि साइकेलखौ सालायनायाव जोङो उदालगुरि टाउनावहाय आबौनि साइकेलखौ सालायनानैहाय लकडाउनाव पुलिसफोरखौ गिनानै जोङो खारनायावनो गोलैनानै हाथायानो बायजोबबाय। ओंखायनो जों सानै मासुम गथ'फोरनि थाखाय अन्नानै हाथायखौ नायनानै जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। अन्नानै होदे रायजोफोर, जोंखौ मानो रावबो गोसोथोआ।